जोङो मेलायाव फैनो होननानै फैयाखैमोन मेलानि एसे बारनानै जोंहा सासे लोगोनाव प्रग्राम दंमोन नालाय Hi guys, खुलुमबाय आंनि बे मडर्न ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय जोंहा जानला मोनला दाला दालि थ्राय थ्राय दङ ओमफ्राय मैखोमाबो उन्दुनो हाया लोमजागासिनो ओमफ्राय खुलुमबाय होनबाबो आखाइ गैया दिनै मानसि बांबाय नालाय आखाइ गैया ओरैनोसो खुलुमहरबाय खुगाजों लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट मोनसे खावलायनाय जायो दाबो आंनि बे मडर्न ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय लाइक खालाय शेयार खालाय कमेन्ट खालाय आरो सोरबाफोर गोदानै हाबसनना नायसनदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर ओमफ्राय नै उन्दैफोरखौ लानानै होबाय थाबाबो कमेन्टफ्रा अफ जायोहाय ओंखायनो बारा दिन्थिया आङो ओरैबायदि दुखु टेनसन जारला मैखोमा हर हर बागदावो उन्दुनो हाया सोरांलायो दिनै हरावबो सोरांलांदों ओमफ्राय जोङो मानि जागोन दिनै भिडिअ ओमफ्राय जों मैयाहाय दहाय आं खाथि गासा सावदोंमोन ना ओमफ्राय सावफैफादों बेनिखौ ससे होगोन आङो ओमफ्राय खाथि गासा जोबखांनानै ओमफ्राय आङो थाइगिरखौ नाजों संनाय बेखौ ससे होगोन ओमफ्राय जोङो मेला थांनो नागिरदों बहा थांनाय जायो मेलाथ' दा जेरावबो दङ ओरैहाय जोंना बनरगावबो दं ओरै कारिगाव बबाव दुनियानि जेरावबो बांगाल बाजार जेरावबो ओमफ्राय आवदां बाजारावबो दं ओमफ्राय बहायबा बहाय जायो थांनाय नायसै दा ओंखारबासो मिथिसिगोन ओमफ्राय आं ड्रेसाथ' बे नङा सोलायगोनसो आङो दसे बे न'आव थानायनि दसे गाननाय आरो लोगोफोर थौदो बिदिबा जोङो ओमफ्राय थरायनानै खाथि गासा सावनायखौनो ससे देखायग्रोनोसै मारै मारै खालायदों एक्टिङा ओमफ्रायसो बे खाथि गासा जोबनायनिफ्रायसो थाइगिर मोनजादों नालाय नाजों संदों बेखौ दिन्थिगोन लोगोफोर नायलाय मैखोमा माबायदि जोबोद टेनसन दुखु नायलाय माबायदि अबस्थायाव दङ लोगोफोरथ' लायसो नै खाथि गासा जोबनायनिहाय थाइगिरजों ना बाथाजों संनो नागिरदों ना एवबाय नै बुरि मानसिनि भिडिअ मा जाबावनो बारा खेबजोंबो मोना ससे आद्रा खुस्रा खेबो ओमफ्राय सासेया गैया हारसिंसो जागोन दे ओमफ्राय ओरैहाय दो गोसोमाव आङो थाइगिर रुदों नै दैया रानजोबलायबाय दहायनो रुदों आं जि गोबाव सोलाबासै ना आंना ओंख्रिया गोदौबाय नै जि आराम जि गोथाव मोदोमबाय हारसिङैनो ओंख्रि सासेयाबो गैया मालाय बेलेगाव थांदों आलासि जानो थांदों मालाय एखेबारे हारसिंनि ओंख्रिया बेसे बुरजा जाबावनो एसे रानबावथोंसै दानाथ' ओंख्रिया मोनबाय नै आयु जि मोजां कालारफुल जाथारबाय आरो मालायनि बायदि आङो डिजाइन बानायनो रोङा दे लोगोफोर ओंख्रिखौहाय मानसिफोरनि बायदि एखेबारे डिजाइन बानाय ओमफ्राय नै मा डिजाइन नांलायलायगौ थावबानो जायो आंनाथ' ओमफ्राय बिदिनो संख्रि बानलु गासैबो हालदै मस्ला गासैबो जिरा होजोबखानाय बबे ओंख्रिया थावा जानो डिजाइन बानायलायनाङा मानसिफ्रा डिजाइन बानायनो गोरोंफ्रा फसायनाय नङा दे लोगोफोर मेलाया नै ओरैबायदि मानसि लोब लोबनो मेला सालिखौ मोनफैबाय फाग्लासो जागोन दाउला खासिफ्रा सैलायलायनाय ओरैबायदि नै दा मेलाखौ मोनफैबाय जों मेला सालिखौ फाग्लासो जागोन बाव मानसि बबेजों हाबगोनलै एखेबारे एक मोनबायलै मालाय खाफाल गोनां ना गोनां नुवाखैनो Sedura. dua baju bikin sama cara sih sebar ko langsung ayo pikirannya pirai kalau dah ya tak lasak kan beberapa pirai nak ubah
सोरखौ लोगो मोनखोथाय आं दिनै फार्स्ट टाइम नै जबानि आगैखौ लोगो मोनबाय ओमफ्राय नै आब'खौ लोगो मोनदों आरोना खिन्थु जोङो मेलायाव फैनो होननानै फैयाखैमोन मेलानि एसे बारनानै जोंहा सासे लोगोनाव प्रग्राम दंमोन नालाय आं मोनथिया जे बेवहाय बिदि मेला जायो ओमफ्राय आब'खौ लोगो मोनगोन साननानै आरोना स' मोजां मोनबाय लोगो मोनबाय आंनो सोरबा साबसक्राइबार नायदोंबा आब'खौबो थांनानै साबसक्राइब खालामो लाइक खालामो शेयार खालामो मदननि ब्लग्स ओमफ्राय दङ हाइलुरि ब्लग्स माने जुलाफि नागिरदोंमोन मोनाखै जुलाफि नागिरलायगासिनो दा लोगोफोरा आङो न'आव मोनफैफिनबाय मेलानिफ्राय फैबाय ओमफ्राय मेला थांनाय टारगेटानो गैयामोन ओरैबायदि मानसि बिहिरानो जेबो मोनबोआसै दाउदै थोबनैल' मोनबाय आं थैजोबनानै ओमफ्राय नै लाइफआव फार्स्ट टाइम आगै जबानि ब्लग्सखौ लोगो मोनबोबाय ओमफ्राय हाइलुरि आगैखौ लोगो मोनबोबाय लुद्रा अन्थाव बाथाव मेला दं ना मा मिथियाखैमोन बिथांमोनहा माबा हाइलुरि बे आगै हाइलुरि ब्लग बिसिनि बिखुनजोआ बंसदरमान ना मानिनो बाहायसो आलासि जानो थांदोंनो बिसाराफोर अन्थाव बाथाव मेला दं ना मा मिथियाखैमोन लुद्रि स्कुटजों थांदोंनो अनाखाना आद्रिनो मालाय आलासि जानो थांदों ओमफ्राय आंहा लाइफआव फार्स्ट टाइम लोगो मोनबोबाय बिथांमोनखौ ओमफ्राय आं मा भिडिअखौ मा बारा गोलाव बानायला आङो मा बानायबावनो बिदिब्लालाय आं भिडिअखौ बेखिनियाव दोनसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनलायगोन लोगोफोर बाय बाय